दिनै बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा सिंनि सिमलायाव मिरु बिपिएफ हान्जानि 83थि मिरु मावफुं मेल जालाङो। बिपिएफ हान्जानि दिनै जालांनाय मावफुं मेलाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि, बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, रिहन दैमारी, एमएलए दुर्गा दास बर', बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खुंगिरि खाम्फा बरगयारिमोनजों लोगोसे हान्जानि गोजौ दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। मख'जाथावदि दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों सापागुरि बियाबनि बारग' एमएलए टिजेन बसुमतारी, मोनसे समनि बिटिसिनि बारग' इएम आरो तामुलपुर विधानसभा बियाबनि एमएलए इमानुएल मुसाहारिमोनजों लोगोसे गुबुन गुबुन हान्जा आफादनिफ्राय सा 271 दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा बिपिएफ हान्जायाव हाबो। गुबुन फारसेथिं दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव जाखांफुनाय लाइमोनफोराबो बिपिएफ हान्जानि फारसे फोथायनाय लानानै फैबाय थानाय समाव समाजनि मोजां खामानि मावलांनाय थांखियै बिपिएफ हान्जायाव जयेन जानानै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। बेखौनो बुंगोन दि माने जों हाग्रामा सारखौ गोदोनिफ्रायनो दासिमबो माने सापर्ट खालामो। बेखायनो हाग्रामा सारजों लोगोसे मोजां खामानि हारिनि बा समाजनि मोजां खामानि मावलांनो थाखाय जों दिनै ओंखारबोदों आरो दिनै बिपिएफ हान्जाखौ मोजां मोननानै बा जों सादारन स्टुडेन्ट नर्मेल मानसिसोमोन नालाय कुनु राजखान्थि हान्जायाव जेनेबा गैयामोन। इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा गासैबो हान्जायावनो जों गैयामोन। जों सादारन स्टुडेन्ट, जोंना दा डिग्रिया जोबथ'बाय नालाय जों बिदिनो हारिनि मोजां खामानि मावलांनो गोसो गुदुं जानानै माने दिनै जोङो बिपिएफ हान्जायाव जयेन जादों आरो। बबेनिफ्राय माने जों कुनु राजखान्थि हान्जायावनो माने माबा गैखाया, माने लिंक गैखायामोन। आङो बागानपारा, जोंनि बागानपारा भिसिडिसि बियाबनिफ्राय। मानोना जोंनि मोननांगौ मोनथायफोरा गोमालांजोबनो हमदों, बेखायनो जों थांनाय बिटिसिआव जोंहा जिबायदि मोनथाय दंमोन बेफोर मोनथायखौ लाबोफिननो थाखाय दिनै जों माने हारिनि मोजां खामानि मावनो थाखाय जों दिनै माने बिपिएफआव आरो माने खामानि मावनो थाखाय जों जयेन जादों। माने दिनै जोङो दाख्लै थांनाय क'क्राझार बाथौ खेराइ रिजर्टआव मिटिं जादोंमोन ना, चिराङाव मिटिं जादोंमोन ना, बेयावबो जोंनि लोगोफोरा जयेन जादोंमोन। आं माखासे उसुबिदानि थाखाय बे मेलाव नुजाथिनो हायाखैमोन, बेनिखायनो दिनै जों 7 जाफैदों आरो। दानिफ्रायनो माने जोङो इयुन जोलैया दानिफ्रायनो जुदि सोलोंलांबासो जोङो इयुनाव सासे गेदेर मानसि बा हारिनि मोजां खामानि मावलांनो हागोन होननानै माने दिनै बेयाव जयेन जादों आरो। আৰু নেক্সট আছে এক্সিস্টিং সেক্রেটারি, এই আমার দলত আহিছে সিদিনা কোকৰাঝাৰৰে বিজেপিৰ এক্টিভ মেম্বাৰ বিগ্ৰাই, এই এনডিপি মিলি বিগা নোৱা ও ব্ৰা এনডিপি আৰু ইয়াৰ পিছত আছে রাজনীতিক সিলেকশন হওয়া দে